दे लांफैदो माबार माखौथो एसेबां गोबाव खालामबाय थादो सासे सासे फैना खुलुमनानै थांफै माबार हे आफा इसोर भगबान आंखौबो एसे नाहरदो ना साला आंनिया उदै सानाय बेरामानो गाथारलिया ओंखायनो आंनिखौ एसे नायहरदो ना बेलेगनिखौ नायाबाबो नोंनो जा नांगौ बेखौनो होगोन आङो दाउ नांगौबा दाउबो होगोन अमा नांगौबा अमाबो होगोन आरो बोरमाफोर नांगौबा बोरमाफोरबो होगोन नों आंनियाव खालि बिदोल' आरो आंनि उदै सानायखौबो थाबैनो मोजां खालामहरदो आङो एसेबां मेडिकेलाव थांनानैबो जेबो मोजांखौनो मोनाखै ओंखायनो नों गसाइनि खाथियाव फैदों आं अन्थाइनि दै लांनो अन्नानै आंखौ मोजां खालामहरदो थाबैनो जै आफा बोराइ बाथौ जै आफा बोराइ बाथौ जै आफा बोराइ बाथौ जाबाय दे जाबाय एसेबां बोर बिलाइ नाङा होखायो मालाय अन्थाइनि मोदाया दै लोंब्लानो थाबैनो मोजां जाखागोन जाबाय दे नों थांदो मा मोजांबो बोर बिस्लाबनोनो होलायलाया फैसाखौबा सिगां सिगां लाग्रोयो बाराबा आंजों दामजागोन देलै ओरैनोबा बक्सिं गेलेनो मोनैया गोबाव जाथारबाय आखाइ आंनिया मानगासिनो दङ सौजागोनबो आंजों दे जाबाय दे नोङो आफानिफ्राय दै बथलखौ लानानै थांदो हनै बोजों आफाया दै होगासिनो दङ जै जाथों हे आफा इसोर बेनि उदै सानायखौ एसे नायहरदो आरो उदै सानायजों लोगोसे भिबु किडनि बिखाफोरखौबो नायहरखादो थांदो नोङो दे नोंसोरबो खुलुमदो माबारनो हनै गोबां मानसि फैगासिनो दङ एसे थाब खालामदो हे आफा इसोर आंखौबो एसे नाहरदो ना आंनाबो खर' सानाया बोसोरसेयानो जालायलांबाय मेडिकेलाव थांबाबो मुलि जाबाबो गाथाराखै माथो नों गसायानो आंखौ नायहरदोब्रा एसे दे जाबाय दे थांदो बै अन्थाइनि दैखौ लानानै थांफादो हामथारगोन दे थांदो मा मोजांबो बोरबो बिनो होस्लाबलायालै हे आफा इसोर आंखौ थाबैनो मोजां खालामहरदो आङो नोंथांनियाव आरो गोबां बाथ्रा बुंनो दंबावोमोन नाथाय नै बिसोरनो आंखौ बोरखौनो बिनो होलायलाया मायबा जागोन लांजोबगोन साननानै दे जाबाय थांदो माबार जै आफा इसोर जै जाथों दे माबार खुलुमदो जोंबो ओंखाम उखैथारबाय फुंनिफ्रायनो जेबोखौनो जायाखै दे नोंसोर साथामल'सै फै माबार खुलुमदो ओइ बुन्दा मा खालामनाया हामगोलै हा माबायदिथो खावनोलै माथो मानसियानो जनायनिफ्रायनो जेरावबो थांखाया माथो माखौथो नोंलाय एसेबां टेनसन लाबाय थायोना नैबे बुन्दा थानायावलाय नों आंखौ नायबायल' था आं माबायदि खावो है नों आंनि उनाव फैलै नोंना खर'आव एसेबो गोबोरखि गैथ्रा बायदिसो मोनबायलै आं फै उनाव फै देलै दे नायबाय थानोसै आङो माबायदि खावो हे आफा इसोर आंखौबो नों गसायानो नाहरदो आंनाबो उदै सानाय बेरामानो गाथारलिया आरो उदै सानाय थानायनि थाखायनो आंना बयफ्रेन्डआ आंखौ ब्रेकआप होलांबाय नों गसाया आंखौ नायहराब्ला आंहा जेबो राहा गैला हे गसाय आंखौ नाहरदो जै जाथों दे जाबाय थांदो हनै दै बथलखौ लानानै थांदो हनै नोंसा फैयासोरबो जानानै लांदाव गोलैबाय हायावनो मा औ थांदो माबार माथो थांबायलै सानैबो नोंबो हायोजि आरो बिराद थखायनो नोंलाय आंखौ मा सानदों आइ एम बुन्दा बे सोहोरनि आं थसेल' गं गोनां गान्दा दे माबार खावदो नङाबा थाबैनो मोनफैगोन बिसोरो नोंथ' थखायदोंसोना दे लांदोनि माबार लाना फैदोलै माबार माखौथो दांबाय थाखोसै दायो दांनो हागोन ना न'आव लाबोदो माबार